खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव थामखिब्ल YouTube चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै जों सावरायगोन जोंनि बर' ट्राइबेल्स यानिकि नर्थ इस्टआव थानाय ट्राइबेल्सफोरनि थाखाय मा जानो थांगासिनो दङ बेनि सायाव जोङो सावरायगोन। गिबियाव आङो नोंथांमोननोहाय नैबे सावगारिनि भिडिअखौ दिन्थिनानै होग्रोनाय जागोन, खोनासंब्लानो जाबाय। नैथियाव रायजो राजा नोंथांमोन लरेन्स इस्लारि सार आरो बेजों लोगोसे बिनिनो कन्टेस्ट सेवली महिलारि बिसोर सानैनि गेजेरावहाय माबायदि फारागथि दङ बेखौबो जोङो सावरायलायगोन। आरोबाव आङो बिनि गेजेरावहाय रायजो राजा नोंथांमोन थामथियावहाय नैबे जायनि मुङा मा होनना बुङो सानसुमा रामसियारि बिनि सायावबो जों सावरायलायगोन रायजोफोर। बे समाव खोनासं सासे एडभकेटआ मा बुंदों। You have converted from SC/ST into Christianity. You do not have the benefit of caste because Christianity does not recognize caste. And this is based upon a 1950 presidential order also. That order has been there on the statute book and the court was very clear in reaffirming what was stated earlier in the statute book and in the judgments. The reservation policy for Dalit Christians and Dalit minorities is still pending in Supreme Court. So do you think that if that matter is settled, then it will have also impact? No, I think what we have argued is slightly different. But as I said earlier, till the full judgment copy comes, it would not be correct to venture into another matter, particularly when it is sub judice. The current judgment, does it resolve the issue completely? It does. In very categorical terms, it says who is entitled to claim the benefits of the Act, who is not entitled to claim the benefits or the protection of the Act. The situation can only be changed if somebody comes in the court in form of a review or challenging that. That is an option that is open to them. We cannot prevent them from saying. But as far as things are for today, I am talking of what we all as a team submitted. The tendency of the larger issue won't affect today's life. Should not affect today's. It was a case of where a person who was professing Christianity has filed a case under the SC/ST Act against somebody in the village. So our argument essentially, both of us, what we had submitted, once he converts himself to Christianity, and admittedly he was a pastor. So we said he cannot take that benefit. That's all. That is our limited submission. बे सोदोबा गोजाम नङा रायजोफोर मोनथिबायना? गोबाव समनिफ्रायनो प्लेनिं खालामबोखानाय बीजेपी पार्टीनि बेयो मोनसे टारगेटखा मिथिबाय दा? बीजेपी पार्टीया जोंनि ट्राइबेल्सफोरखौहाय नर्थ इस्टआव थानाय जेसेबांनाखि ट्राइबेल्स दङ, जिमान नर्थ इस्टত থকা সকলো ট্রাইবেলস মানুহ আছে, এইটো কিবা বিজেপি পাৰ্টি কি প্লান পলিচি কৰি আছে এইটো এতিয়া নতুন নহয়, বহুত পুराना হয়। আপনি এইটো মেसेजটো सा नोंथांमोना नैबे मेसेजखौ नायलाय रायजो राजा नोंथांमोन। बे मेसेजआ गोजाम मेसेज नङा दै। 1 बोसोरनिफ्रायनो आंनावहाय बे मेसेजआ दङ, नाथाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ बीजेपी पार्टीया जोंनि नर्थ इस्टआव थानाय मोनफ्रोमबो ट्राइबेल्सखौहाय माबा मोनसे खालामनो नागिरगासिनो दङ होननानै दिनै आं बे मेसेजखौ हगारनानै होनाय जाबाय। बे मेसेजआ आसामिसावबो लिरनाय दङ, बेखौबो नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय। आं होआ सानदोंमोन, नाथाय दिनै मानो होदो? सासे एडभकेटआ दिनैनि समावहाय एसटी एससी ओबीसी फोरखौहाय मा नासयनो नागिरगासिनो दङ बेनि सायाव बाथ्रा बुंनायखाय आंबो हगारनानै होनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन। এই কারণে মই কি ভাবিছো আপনিও ভাবিছা আৰু এইটো যিমান মেছেজ লিখি আছে এই লিখা মেছেজটো আপনিও চা। বহুত ডালা আগত এই মেছেজ চাই পালে বহুত ডালিলে ভাল হ'ব বুলি মই ভাবিছে। আমার নর্থ ইস্টত থাকা যিমান ট্রাইবেল মানুহ আছে এই ট্রাইবেল সকলৰ মানুহ এই মেছেজটো বহুত দিয়া আগত চাই ললে ভাল হ'ব, মই এইটো ভাবিছে। नंगौना नङा रायजोफोर? बहुत थुनायनि सिगां एनडीएनो बहुत थुनायनि सिगां बीजेपीनो बहुत थुनायनि सिगां बीपीएफ पार्टीनो बहुत थुनायनि सिगां साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बे मेसेजखौहाय फरायनानैहाय नायग्रो, बिनि उनावहाय बीजेपीनो होनांगौ ना सोरनो होनांगौ ना यूपीपीएलनो होनांगौ बेखौहाय नोंथांमोना चॉइस खालामनानैहाय भट हो, नङाब्ला गब्रगोन। गोबाव समनिफ्रायनो बिसोरो प्लान पलिसि खालामबोखानायखा जोंनि नर्थ इस्टआव थानाय
मानसिफोरखौहाय डिस्ट्रय खालामनो थाखाय बेखायनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै सान्सआवनो सान्स बे मेसेजखौ हगारनानै होनाय जाबाय दे रायजो राजा नोंथांमोन आं माब्लाबाबो हगाराखैमोन सासे एडभकेटनि थ्रुयै आं बे मेसेजखौ हगारनानै होनाय जाबाय दानिया रायजो राजा नोंथांमोन लरेन्स इस्लारि सार लरेन्स इस्लारि सारा सोर आरो सेवली बायद'आ सोर बायद'थ' नङा बियो सेवली मेडामखौ होननायसै आङो ना सेवलीया सोर लरेन्स इस्लारि सारा जाहैबाय सासे बिटिआर सिगनेटरि बिथाङा बर' हारिनि दावहाजों लोब्बा लाखिबोनाय जेंना जेंसिनि गेजेरजोंहाय सौसिबोनाय सासे हारि सिबियारि लिडार नाथाय सेवली महिलारिया जाहैबाय सासे सीएमनि बिसि बियो सीएमनि बिसि हिसाबै दिनैहाय रायजो राजाफ्रा बेखौ सिनायदों आलो आलो देरबोनाय सासे सीएमनि बिसिया सासे समाज सिबियारि माब्रै जानो हागौ समाज सिबियारियावहाय बियो जेबो अबदानानो गैया आरो हारिनि संग्रामावहाय बियो जेबो सोमोन्दोआनो गैया अब्ला बेबायदि हिनजावखौहाय माब्रै बर' रायजो राजाफ्रा दिनैनि समावहाय सासे लिडार फसंनो थाखाय सायख'दों बेयो दुखुनांथाव रायजोफोर दा जोङो साननानै नायोब्ला लरेन्स इस्लारि सारा दिनैनि समावहाय मा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंदो दादा सासे एमएलए आ खालि स्किम राननायल' नङा सुख दुखआव मानसिफोरजों लोगो लानाय दाख्लै हमनानै लांजादों मानसिफोर जेलाव नायदां धुब्रियाव बे एमएलए नि खामानि सोरबा लांजादों गुवाहाटियाव नायदां मानसिफोरना केस दं बिसोरखौ आं सहाय खालामगासिनो दं दाख्लै सासे मानसिया बे अफ्रि होननाया नायो दा अफ्रिनि माबाखौ बिराद बक्सि जोंनि इउपिपिएलखौ नङा होमबा इउटिउबार गैया सासे खिन्थु इउपिपिएलआव सासे मानसिया बिराद मोजां दंलै लरेन्स सारा होनदों बे आंनि केसआवबो फैसा हरो एनडिबिनि केसफ्रावबो फैसा हरो हरमारो आं माने आं बास बिसार खालामा बिसोरबो आन्दलन खालामदोंमोनथ' बैयाव दं साराय होननाय हबावहाय जर्दानपुरनि फाग्ला फाग्ला होनलाबाय आंनाव थांगासिनो बेना केसआ डिमापुराव मास मोनफ्रामावबो आं बेनो 15,000 हरनानै थांलाय फैलाय हजोंहाय आरो डिमापुरनि बर' मानसिखौ आं बहननानै बे आंनि समस्थिनि मानसिलै बेखौ हेल्प खालामबो होनहरबावो सानसेखालि फायखाना लुनो बिदों आरो नोंनो आं 15,000 मासाव हरनांगौ आरो बबेनिफ्राय आं नोंनो बिदि लुनो हरनांगौ ओइ दिननिफ्राय नै माबा बखिलाबायनाय बिदि मानसि थायो आंना बास बिसार गैया जायफोर गोदो आन्दलनाव दङमोन बे आंनि पार्टियाव सोरबा दं सोरबा गैया आंनावबो अननाय दं आंबो गोदो बिराद गोलाव एबसु मावबोबाय बिसोरबो आन्दलन खालामबाय बिसोराबो केस दङ आं हरो सहाय खालामो बुरजा फैसा हरनो हाया आंनाव खिन्थु आङो थोजासे नङाबाबो सोरनोबा 10,000 15,000 हरनानै उकिलनो हैनांगौ केस मोनसे जाबा 5,000 नोंसोर गारि थांलाय फैलाय सानसे थाहैनांगौ बेबायदि आं फैसा थैसा हरनानै सहाय खालामो दाख्लै बे अफ्रियाव बुंदों लरेन्स सारा थिगैनो दङ बेबा इउपिपिएलआव होनलायलायदों आं खालामो जेसे हायो सहाय खालामनो नाजादों मानोना बेनो सासे एमएलए सप्तायाव खनसे लोगो लायोबा जायाबानो जाबायना इसिबां लोगो मानसिखौ न'आव थांजानो बायोबा मानसिफोरजों लोगो लानो बायोबा मानो नांगौ एमएलएखौलाय एमएलएआ मा जेखौ रायजोफ्रा बिनो हाया जेखौ रायजोफ्रा बुंहैनो हाया जेखौ रायजोफ्रा मोनहासवा बे रायजोनि जानानै बुंग्रायासो एमएलए नंगौना नङा नोंसोर लागोआव दालां नांगौ नोंसोर बिराद दरखास्त हैबाय डिसिनाव बबेबा अफिसारनाव खबरानो लायाखै एमएलए होनबासो मोनगोन ना दालाय मोनबाय नङा होमबा बेबायदि पाटगाव हायार सेकेन्डारि जाबाय स्कुल नांगौलै बिल्डिं दालाय बिल्डिं लुगासिनो दं हाथानसै जाहारबारियाव लुगासिनो दङ बिसमुरियाव लुगासिनो दं आं फरायनाय गौराङाव लुगासिनो दं सालाकाथिया गोदान हाबाय बिसोरनोबो गंसे हरदां बेबायदि मेला स्कुलफ्रा जागासिनो दङ जेरावबो हस्टेल जागासिनो दङ स्कुलाव धरती आवा ग्राम उत्कर्ष अभियान होननानै सेन्ट्रेलनिफ्राय एसटिफोर थानाय जायगायाव हस्टेल हरो दा आंनि समस्थियाव 7टा स्कुलाव हस्टेल जागासिनो दं हौवासाफोर थाग्रा 50 जन हिनजावसाफोर थाग्रा 50 जन बिदि 7टा स्कुलाव जागासिनो दं मेला खामानि आं बुंजोबनानै समय नस्थ' खालाम गोसो गैया आजा जों नै बारग' गावबुरा दानि गावबुराया मोजाङै बुंलांबाय सारा जों लागोआव हेल्प खालामबाय गंसे बिनायाव गंनै दालां मोनबाय आं ओंखायनो सानदों रायजोफोर थांनाय 5 बोसोरावहाय लरेन्स इस्लारि सारखौहाय एमएलए हिसाबै फसंबोनाय जोङो नुनो मोनदों एमएलए मोन
दा बेसेखिनियावनो बिथाङा गोबां खामानि मावनायनि बाथ्रा बुंदों आरो सोरबा सोरबाया मोनथिनानैबो मोनथियै बायदि दिनैनि समावहाय थाइसे थाइनै थाखा लानानैनो मोजां MLA खौहाय दिनै गाख्लायनो नागिरनाय जोङो नुनो मोनदों। सेवलि मेदामासो सेवलि मेदामाव बबे इनकामनिफ्राय 128 कौटि थाखानि प्रपार्टि फैखो रायजो राजा नोंथांमोन बे एफिडेभिटखौ नाय नोंथांमोना एफिडेभिटखौ नोंथांमोना नायोब्ला बिनि गाहायावहाय ओरैबायदि बिनि सम्पथिया जोङो सिन्ता खालामनानै नायोब्ला 1.5 कौटि थाखानि लेन्ड क्रुजार दङ बिनावहाय 32 टा बिनियाव गारि दङ बबेनि एसेबां इनकाम फैखो सेवलि महिलारिनाव बे फैसाया गासैबो रायजो राजानि नङा खोमा रायजोफोर 128 कौटि थाखा प्रपार्टिनि जुदि सेवलि महिलारिनियाव दङब्ला अब्ला 17 बोसोरनि इनकाम जानाय रायजो राजानि फैनाय फैसाखौहाय गासैबो BPFनि CM मिस्टार हाग्रामा महिलारिया हिनजावनि नामावहाय गारस'नानै दोनजोबदों नामा रायजोफोर गासै 29 टा पेज दङ एफिडेभिटआवहाय दा 29 टा पेजआवहाय नोंथांमोना जुदि फरायनानै नायजोबोब्ला अब्ला नोंथांमोना बयबो मिथिगोन सेवलि महिलारिया सासे CMनि हिनजाव बिनाव माब्रै एसेबां प्रपार्टि थाखो सिन्ता खालामनाया मोजां बर' रायजो राजा नोंथांमोना सेवलि महिलारिनो भट होनायनि सिगां रायजो राजाफ्रा सिन्ता खालामनाया मोजां होननानै आं सानो रायजोफोर बे समाव फैदो सानसुमा रामसियारिया लाइफ एन्ड लार्निं पडकास्टआवहाय माइनावस्रि मेडामजोंहाय डिसकास खालामलायनाय स्टेटमेन्ट लाजानाय जोङो नुदों BPFनि CM हाग्रामा महिलारिखौहाय ओरैबायदि बाख्नायदों सना बायदि बाख्नायनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर बिथाङा फोरमायदों ससियेल मिडियायाव गोसारनाय कल रेकर्डआ बानायनायसो माब्रै बानायनायसो बुंनो हायाखै बानायनायब्ला दिहुन नागिरनानै दिहुन मानो दिहुननो हायाखै सानसुमा रामसियारिनि बिनि मोखांखौ नायोब्ला बियो सासे थाखा फैसानि थाखायल' सानग्रा सासे मानो फरायसा मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन दिनैनि समावहाय बियो सासे इउनिभारसिटियाव फरायदोंब्लाबो बिनि खर'नि साननाय हनाया एकमात्र थाखा फैसानिल' होननानै आङो सानो रायजोफोर दिनै जों खोनानो मोनदों अरुणोदय मोननैफोरनि न' थांनानैहाय BPF पार्टिया मानो साबमिट खालामनायनि थाखाय फर्म लाफिननाय खोथा बुंनायखौहाय जोङो खोनानो मोनदों बे अरुणोदयआ जोबनानै थांबाय माब्रै फर्म गोदान लानांगौ रायजोफोर स्किमा फैयाब्ला माब्रै फर्म गोदान लानांगौ आरो बे अरुणोदयखौहाय सोर होफिनगोन बे अरुणोदयखौथ' आसाम स्टेटआसो होयो बेखौथ' BTC गभर्नमेन्टआ होआ आरोबाव बेयावहाय मोनसे बाथ्राखौ बुंदों सानसुमा रामसियारिया काउन्सिलहा मोनसे आयेन दङ मा आयेन माबायदि आयेन काउन्सिलनि आयेना आयेनखौहाय अब्ला सानसुमा रामसियारिमोन बायदिया बे हा फाट्टा मानो जासिनायखौनो बानायदों नामा ST जासिनायखौनो बानायदों नामा सानसुमा रामसियारि नोंथाङा जे बुंदों प्रमद बर' सारमोना ST होनाय माब्लाबाबो होआ होननानै बुंफेराखै होगोन होननानैसो बुंदों नोङो एसेबां इउनिभारसिटि फरायदोंब्लाबो नोंनि साननाया ओरैबायदि थौले दिनैनि समाव ओरैनो नुसारजोबदों रायजो राजानि सिगाङावहाय थाखानाय ST होननाय लोगो लोगो बेयावहाय हाबस'नानै दङ जे ST खौ होआ सानसुमा रामसियारि नोंसिनि BPFनि CM बादि ST लागे ना माथि फाथा लागे होननानै रावबो बुङाखै UPPLनि दैदेनगिरिफ्रा थाखानाय ST बिसोरो साफा साफा पलिटिशियानफोर दा पलिटिशियानफोर हिसाबै बयजोंबो गोरोबज्लायनांगौखौ नुहुरनानैहाय इनडाइरेक्टलि बाथ्राखौ बुङो अब्ला सानसुमा रामसियारि नोङो सासे इउनिभारसिटिनि फरायसा बनसुनि नेहाथारि जादलायनानै बेसिखिनि बाथ्राखौहाय मानो बुजियाखिसै रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथाङाथ' बुंदों आयेननि खोथा BPFनि आयेना बे मेलायावहाय मानो जुवानि सार्टिफिकेट हरनायनि बेनो मोनसे आयेन नामा BPFनि आयेना ल' एन्ड अर्डार गैया
गोसो बायदि सोलिनो हायो दावराव जायोब्ला आं बिनि अनार नङा होननानै गोसो बायदि मावनायानो बे मोनसे आयेन नामा बिपिएफ पार्टीनि आयेना गोसो जाब्लानो बर' रायजोनि हाखौहाय फाननो हायो बेनो मोनसे आयेन नामा सानसुमा रामसियारि नोंथां दिनै नोंथाङा गारबोनाय जाथायखौहाय बावगारदो होननानै बुंदों जों बावगारगोन गारबोनाय जाथायखौहाय नाथाय थांनाय जानुवारि 19 तारिखआव बे गारबोनाय जाथाय बायदिनो जानो थांगासिनो दङमोन बेखौहाय नोंथाङा बावगारदों नामा जोंथ' बावगाराखै रायजोफोर नैबे विधान सभा इलेक्शननि उनावबो जुदि बिपिएफ पार्टीखौहाय जोङो गोबां अनजिमानि तेजपुरावहाय फाथायहरनो हायोब्ला अब्ला बिपिएफ पार्टीया बर' हारिखौहाय थेर बेथेर खालामगोन बेखौहाय जोङो नुहुरखादों रायजोफोर अब्ला रायजो राजा नोंथांमोन गोजोनथोंसै भिडिअआबो गोलाव जाबाय जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि